बिदिबालाय मा जागोन नांखाय नांगोला खालाम हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौहाय आरोबाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर दायो आरोना जोंहा फिसालानि खानाय हानो नागिरदों बिफाया ओमफ्राय माबायदि रिएक्सन जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना भिडिअनि गेजेरजों लोगोफोर मा हाजानो नागिरखाया आरोना दे सोरखौ हायांदो फिसालाया बिफाखौ हायांदो ए बाबुआसो हायांदो बिफाखौ फुवा ओइ लगथ'ना ओइ बया जागोन लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना दे स्टार्ट हायांदो नामा दे हादो हादो दे खारबो फै संना हायो जदो Lagaw. Oi. Kalap. Dei. Ba, na fit ninga. Ang sere खालामनांगौ नो. Oh, इदि खालामाबा बोरै जागोन ना बाबु? Kan kumai. Kamera ka ngene no perang kanai. Takut. Hah? Ini ke perang kanai. Ang kanai hayan di ke kanan dang. Ane. Hilal. Rubra, hagen ru sato 1 minit. लोगोफोर ओइ Mai bai tade. मोजां होन Logo perang kanai hayan de. bisa होन Ang logo perang kanai hayan de. Kan de serke. Nengka. बाबाखौ आंसो Nengga baba. Hamarkan nan nge. Ah, homkot. Het, ini kumang go. Aduh, mana go? Ayo. deh lagaw suisa Ayo. ini dia ya nama oh Rona boy sampai kemana ini yang? ban nang ke ban Ya ban neng kelai deh. Ban neng kelai. Ang selai. Ang selai. Neng keplang kepse. coba sebet लोगोफोर माबायदि जाखायो खानाय हानो होनोब्लाथाय जाखाबाय आरो बेजों मार खस्थ'खा हाजानो नागिरा बिदिबालाय मा जागोन ओइ ओइ हामा हामा हे इदिबालाय बोरै जागोन मा थख्ला खालाया खावसेल' जाना थासिगोन सं माबायदि जायो नै खानाय सिनबा मालाय गथ'फोरानो सिनजायो आरामसे नोंनियालाय मासि नायनि मोखांखौ मोखां नायनि बाबु Kamera mana itu? ला सिं सिं
हामालै बाबु नोंखो मोनसेल' बानायनोसै आं मोनसेल' हाबानो जोबथारबाय बाइकदो आइथाबा थांनो सानो लांखाया नोंदा आं गल्ला खालाम जानो गल्ला जानो जागोना जाया गल्लाखो दे बेखौ लखा दे रायजोफोर गल्ला जागोना जाया बाबा सों ओइनो जागोन जाया नोङो गल्ला जागोना जाया होनना सोंहरदों नोंखो होआ बहा होआ नै लोगोफोर माबायदि जाखायो नै दाना बा बिफाखौसो हानोसै नै फिसालाया हाग्रा हानो लाबाय Ang babasaan ni. ha? Apa kamu? Enggak salah. नै लोगोफोर हाजोबनो मोनासै आरोना मोजाङै माने हाजाथारा एकदम गाबख्रावनाय नोंथांमोनाथ' नुनो मोनखादों आरोना लोगोफोर मोजां हानो मोनासै जेन जादोला हाजाला नालाय लोगोफोर आं दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आरोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामना होदो आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय अब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन थेंक इउ स' माच जोबजासिम नायनायनि थाखाय एन्ड बाय बाय Tahu duga ini saya. Di dapat. Duga ini sih. Nah ini makan apa sih cing? Lalu buat bye bye dong bang. Angkat kembali. Siapa yang anda? Laju bilang bu. Tang duga ini bisa. Tahu. Nih. Mami ya. Wah, nah ini makan nah ini. Tok lak sampai cong. Tung. Tok lak sampai. Ai nèo nữa. Này. Baba ni to. Này. Đây này. Wow. Mà ra cửa, hai xin không bay nữa. Thok la ra bay. Ikan sin jana bayar na, kamu bay se dakla dakli.